दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों खम जारला। बियो मोनसे गोदान बड' शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमहालागै बे भिडिअखौ फुल नायाखैब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों जेरिना, पुजा, तारुन, रायदाव, अनसुमै, कामिनी, रनजित, रैसुमै, दिगन्त। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै बे भिडिअखौ नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे भिडिअखौ लाइक खालामाखै, बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालां आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, नैबे भिडिअनि कनसेप्टआनो जादों रायदाव ब्रह्म आरो बे भिडिअनि स्ट'रियानो जादों पेटरसन ब्रह्म। नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों फेमिलि एन्टारटेनमेन्ट। नोंथांमोना बिथांमोननि बे चेनेलाव थांनानै गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानैबो बे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन आरो बिथांमोननि भिडिअखौ शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैनो नाजागोन। नैबे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायजोबनानै मोनसे कमेन्ट खालामनानै हरदो।